खुलुमबाय। जिअ'जेब्रायाव आखान्थि ब्रैनि धोरोमफोरनि बागै बुजिनाय फोरोंथायाव नोंथांखौ बरायबाय। गोसोआव ला दि बे फोरोंथायनि थांखिया गुबैयै कम्पास बक्सफोरखौ एंगारनाय नङा। धोरोमफोरखौ बुजिनोसो जिअ'जेब्राखौ आखिनाय जायो। नोंथांनाव जिअ'जेब्रानि गुदि रोंगौथि दंखायो जानांगौ। गैयाब्ला जिअ'जेब्रानि फोरोंथायनि लोब्बा गोनां स्प'कन टिउटरियेल वेबसाइटआव नाय। बे फोरोंथायाव जों आखान्थि ब्रै, गोरलै आखान्थि ब्रै आरो आखान्थि ब्रैनि खना हांखोफोरखौ सोलोंगोन आरो धोरोमफोरखौ सोलोंबावगोन। बे फोरोंथायखौ रेकर्ड खालामनो आं बाहायदों लिनाक्स अपारेटिं सिस्टेम उबुन्टु भार्सन 11.10 आरो जिअ'जेब्रा भार्सन 3.2.47 खौ। आखिनायाव जों गाहायनि जिअ'जेब्रा टुलफोरखौ बाहायगोन। Circle with center 2 points, polygon, angle, parallel line, segment between 2 points आरो insert text। गोदान जिअ'जेब्रा विन्ड' खेवदिनि। बेखौ खेवनो डेश ह'म खौ थुनानै मेडिया एप्लिकेशन्सखौ थु। टाइपआव थांना एजुकेशनआव थु, उनाव जिअ'जेब्राखौ खेव। दानिया मिरु ए नि बेंखन आखिदिनि जाय बिन्दो बि जों थाङो। बेखौ आखिनो टुलबारनिफ्राय सार्कोल उइथ सेन्टार थ्रु पइन्ट टुलआव थु। ड्रइं पेडआव थु। बिन्दो ए सोमजिगोन। खेबसे थुबाव बि बिन्दो मोनगोन। बेंखना सोमजिबाय। दानिया मिरु सि खौ लानानै बेंखन आखिबावदिनि जाय बिन्दो डि जों थाङो। ड्रइं पेडआव थु। बेयो बिन्दो सि खौ दिन्थियो। खेबसे थुबावब्ला जों बिन्दो डि मोनगोन। मोन्नैबो बेंखना मोननै बिन्दोआव दानस'लायगोन। निउ पइन्टनि गाहायाव इन्टारसेक्ट टु अबजेक्ट्स टुलआव थु। दानस'लायनायनि बिन्दोफोर इ आरो एफ आव थु। बेनि उनाव पलिगन टुलआव थु। बिन्दोफोर ए, इ, सि, एफ आव आरो बिन्दो ए आव थुफिनबाव। मोनसे आखान्थि ब्रै सोमजिगोन। एलजेब्रा भिउआव नुगोन दि साखाथि आखान्थिफोरनि मोननै जराफोरा समान। मानो जायो मिथिगौ दा? बे आखान्थि ब्रैनि मुंखौ बुंनो हागोन दा? दानिया बे फाइलखौ सेभ खालामदिनि। फाइलआव थांनानै सेभ एज आव थु। आं फाइलनि मुंखौ सिम्पल क्वाड्रिलेटारेल लिरनानै सेभआव थुगोन। दानिया जों खना हांखोफोर थानाय मोनसे आखान्थि ब्रै आखिदिनि। मोनसे गोदान जिअ'जेब्रा विन्ड' खेव। फाइलआव थांनानै निउआव थु। मोनसे खोन्दो आखिनो टुलबारनिफ्राय सेगमेन्ट बिटुइन 2 पइन्ट्स खौ सायख'। ड्रइं पेडआव थु। बिन्दो ए आरो बि नुजागोन। लोगो लोगो खोन्दो ए बिआ सोमजिगोन। दानिया मिरु ए नि बेंखन आखिदिनि जाय बिन्दो बि जों थाङो। बेखौ आखिनो थाखाय सार्कोल उइथ सेन्टार थ्रु पइन्ट टुलआव थु। मिरु बिन्दो ए आव थु, उनाव बिन्दो बि आव थु। टुलबारनिफ्राय निउ पइन्ट टुल सायख'। बेंखन हांखोनि बिन्दो सि आव थु। ए आरो सि खौ संजाब। सेगमेन्ट बिटुइन 2 पइन्ट्स टुलखौ सायख'। बिन्दो ए आरो सि आव थु। दानिया बिन्दो सि नि साजों थांनाय ए बि नि लिग हांखो आखिदिनि। बेनि थाखाय टुलबारनिफ्राय पेरेलेल लाइन टुलखौ सायख'। बिन्दो सि आव बेनि उनाव खोन्दो ए बि आव थु। बे मावफारिखौ बिन्दो बि नि थाखायबो खालामफिनगोन। बिन्दो बि आव बेनि उनाव खोन्दो ए सि आव थु। नोजोर हो दि खोन्दो ए बि नि लिग हांखो आरो खोन्दो ए सि नि लिग हांखोआ मोनसे बिन्दोआव दानस'लायगोन। बे दानस'लायनायनि बिन्दोखौ डि मुं हो। बेनि उनाव सेगमेन्ट बिटुइन 2 पइन्ट्स टुलखौ बाहायनानै बिन्दो ए, डि, बि, सि खौ संजाबदिनि।
जों खना हांखो AD आरो BC थानाय मोनसे आखान्थि 4 ABCD सोमजिनायखौ नुगोन। खना हांखोफोरा मोनसे बिन्दोआव दानस'लायगोन। जों दानस'लायनायनि बिन्दोखौ E मुं होदिनि। डिस्टेन्स टुल बाहायनानै खना हांखोफोरा गावजों गाव दानस'लायदोंना लायाखै बेखौ आनजाद नायदिनि। एंगल टुलनिफ्राय डिस्टेन्स अर लेंथ टुलखौ थु। बिन्दो AEDCEB फोराव थु। बेनि उनाव जों खना हांखोफोरा थोंगोर दानस'ग्राखौ आनजाद नायगोन। खना सुनो एंगल टुलआव थु। बिन्दो AECCED फोराव थु। दानिया जों टुलबारनिफ्राय मुभ टुलखौ सायख'दिनि। बिन्दो A खौ बोथ्रोदनो मुभ टुलखौ बाहाय। मुभ टुलआव थुनानै माउस पइन्टारखौ A आव थुहाबना बोथ्रोद। नोजोर हो दि खना हांखोफ्रा अरायबो गावजों गाव दानस'लायो आरो थोंगोर दानस'ग्रा जायो। दानिया फाइलखौ सेभ खालामदिनि। फाइलआव थांनानै सेभ एज आव थु। आं फाइलनि मुंखौ क्वाड्रिलेटारेल लिरनानै सेभ आव थुगोन। एसेयावनो जों फोरोंथायनि जोबनायाव सफैबाय। दानिया नायफिनदिनि। जों गाहायाव होनाय टुल्सफोरखौ बाहायनानै आखान्थि 4 आखिनायखौ सोलोंबाय। Circle with center through point, polygon, angle, parallel line, segment between 2 points आरो insert text। आरोबाव जों गोरलै आखान्थि 4 आरो खना हांखोफोर थानाय आखान्थि 4 नि धोरोमफोरनि बागै सोलोंबाय। एसाइनमेन्ट महरै गाहायाव होनाय हाबाफारिखौ मावफुं। मोनसे खोन्दो AB हांखो बो आरो बेनि सायाव मोनसे बिन्दो C खौ मार्क खालाम। बिन्दो C जों मोनसे लिग हांखो बो। लिग हांखोआव मोननै बिन्दो D आरो E आखि। बिन्दो AD आरो EB फोरखौ संजाब। D आरो E निफ्राय खोन्दो AB सिम थोंगोर हांखोफोर आखि। AB आव थोंगोर हांखोनि बिन्दो F आरो G खौ मार्क खालाम। DE नि जानथाय आरो DF नि जौथायखौ सु। मावनो गोनां हाबाफारिया बेबादि जानांगोन। बे URL आव थानाय भिडिअ'फोरखौ नाय। बेयो रायज्लायनाय फोरोंथाय हाबाफारिनि सुंद' फोरमायथिखौ दिन्थियो। मोजां बेन्डविड्थ गैयाब्ला बेखौ डाउनल'ड खालामनानैबो नायनो हागोन। स्प'कन टिउटरियेल प्रजेक्ट टीमआ फोरोंथायखौ बाहायनानै वर्कशपफोर खुङो। अनलाइन टेस्टखौ उथ्रिनायफोरनो फोरमान बिलाइ होनाय जायो। बांसिनै मिथिनो contact@spoken-tutorial.org आव लिरहर। बे हाबाफारिया टक टु ए टीचार प्रजेक्टनि मोनसे बाहागो। बेयो भारत सरकारनि MHRD ICT नि नेशनेल मिशन अन एजुकेशनजों मदद होजानाय। बे थांखिनि गोबांसिन मिथिथाया नैबे लिंकआव दं। बर'आव राव सोलायदों सोमदोन ब्रह्मआ। आं हरेश्वर स्वर्गियारि। दिनै एसेयावनो दोनथ'बाय। बाहागो लानायनि थाखाय साबायखर बावबाय।